नों न'आव थांग्रोदो नांगौबा साननैसो थाना थांसै बिदि जाबाय आरो दानाबा फन हरनानै खबर लाबाय थाबाय जेन'बा ओमफ्राय 29 थारिखआव बियो दाख्लैजाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय नोंथांमोननिसिम जासि हरग्रोबाय दिनै जोबोद मोनसे सोमोनांथाव भिडिअ लाना फैदों आङो थाम्बनेइलाव होनायनि सायावहाय जे दाखालि एसे नोंथांमोना नुदोंमोन मास मोनसेनि उनाव हाबा जानानै उनावहाय सासे माने पुलिसआ खारनाय हौवाया माने गुबुन हिनजाव लाना खारनाय खोनादोंमोन नाथाय नै दिनै मोनसे गोदान मोनसे भिडिअ खोनाबाय लोगोफोर जोबोद माने मुगैथाव साननो गोनां आरो गोमोथाव नोंथांमोना आसुरित मोनगोन खोनायोब्ला जे हाबा जानाया मास मोनसेल' जादों हाबा जानाय मास मोनसेनि उनावनो दिनै माने थमास ब्रह्मनि हिनजावा गोमानानै दङ आसुरित खोथा मैया सानसे दाखालि 29 थारिखआव जे मा बिथाङा गोमानानै दं थारमाने न'आव थांदोंमोन न'निफ्राय दिनै बिथाङा मा न' फारसे हौवानि न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो बिथाङा हौवाजों फन रायलायलाय फैदोंमोन जे कुसुगाव मोनफैबाय आं मा होननानै खिथाहरदोंमोन जेब्लानाखि कुसुगावनिफ्राय पिकआप खालामनो थाङो मानसिया गैया गायब माने फन खालामो दाना फना लास्टफोराव सुइट्स अफ जाबाय दा थमास ब्रह्मआ गावनि बिसि अनजालि बिसि मिरा बसुमतारीखौ दा हालाय हाफाय जागासिनो दङ बाहा थांदों बाहा गोमाखो ना माखो आन्दायनानै थाखो ना माखो बेबायदि मोनसे सन्देह लादों आरो आन्दायनानै थाबोबाय नामा बहाबा थांफ्लांगोन ना माखो ना माने बेफोरबायदि आरो मोनसे कनफिउजन जादों गोनो गोथो जादों थारमाने आं नोंथांमोननो कल रेकर्डिं न'खरनि मानसिया आंजों रायलायहरदों आङो नोंसोरनो होजोबगोन दा लास्टआव आं होजोबगोन क्लियारिफिकेसन नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय मारै जादों जाथाया मा बेसे न'खराव बेसेबां गिदिर जाथाय जायामोन आं नोंथांमोननो खिथागोन दाना नोंथांमोना फिननाय होदो दे जोंदि मिथियो हिनजावजों हौवाजों नांलाय खमलाय बुलाय सोलायनि थाखाय खारो जौ फालानि थाखाय खारो माबा मोनसेयाव खारो होननानै बुंदोंमोन दा नैबे घटनाखौ नायदो मास मोनसेनि गेजेराव बोरै खारखो दाना बा बोरै गोमाखो दाना जुदि खारमादोंबा बोरै खारखो आरो गोमादोंबा मा जाहोनाव गोमाखो दा आं नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन स्क्रिनावहाय दा नोंथांमोना माने बे मानसिखौ नुसनबायबा अननानै माने बहाबा आन्दायनानै थानाय लोगो मोनोबा प्लिज काइन्डलि नोंथांमोना खबर हरबानो जाबाय दा बाथ्राया ओरैबायदि हिनजावा जाहैबाय मा बेलाक'बा ना माबा होनदों बेलाक'बा माने सापग्राम गोलैयो नामा सापग्राम बेलाक'बानि होनना बुंदों मिरा बसुमतारी थारमाने आं एसे मिथिनो मोननाय बायदिब्ला मानिफोर न'खरनि मानसिफ्रा फोरमायनाय बायदिबा आं डिटेलखौ होजोबगोन बिथाङा माने मोदोम साखायनाय माने जादोंमोन नामानो दा मोदोम साखायनाय जानायखाय बेनि माखासे गामिफ्राव दा बिदिनो माबा मुलि होयोना जेनेबा देग्लिनाय मानाय आयुर्वेदिक होनो मा होनो बिदिखौ जानो जेनेबा न'खरनि बिमायाबो लेंहरबाय फैदो होनबालाय न'आवनो होननानै माने थांबाय न'आव थांनानै जेनेबा न'आव दाउट जाहैबाय जेरै सानथाम सानब्रैसो जाहैबाय न'खराव मोसौ खानो गैयि माखाय हौवाया थालांबाय दा थांबा फैफिनबाय ओमफ्राय दा जाहैबाय मा बाथ्राया जाहैबाय मा न'निफ्राय ओंखारबोनोसै दा आं मिथिनो मोननाय बायदिबा न'खरनि जायनाखि सोरबा बिदा जाहैदों ना असे बिदा आं मिथिला माने बियो सापरगावनिफ्राय क'क्राझारसिम ट्रेन टिकेट दानानै हरदों जों बेखौ मिथिनो मोनदों ट्रेन टिकेट दानानै हरदों ओमफ्राय माने गारिया ओरै मोननो डाइरेक्ट कफिखौ नालाय ओंखायनो क'क्राझारसिम फैसिगोन ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय बियो माने गारिया एभेलेबेल नालाय कुसुगावसिम दा बेजों बियो मिउजिकबो मोनो विंगारबो मोनो आइडिसबो मोनो नालाय दा बेजों बिथाङा फैगोन आरो बेबायदि दानानै हरबाय ओमफ्राय लास्टबाराव मोनथिबाय क'क्राझाराव जों मिथिनो मोननाय बायदिबा क'क्राझारावबो बिथाङा बिशाल मार्केटआव बिशालावहाय माने हाथाय खालामलायदों बाजार खालामलायदों लोगोफोरजों रायलायदों बेफोरबायदि आरोना माने मिथिनो मोननाय बायदिब्ला नाथाय दिनैनि थारिखआव बिथाङा बेनिफ्राय आरो गैला आरो माने मानसिया बेनिफ्रायनो लोगोफ्राबो मिथिया बहा थांखो बिदि जादों आरोना लोगोफ्राबो मिथिला न'खरनि मानसिफ्राबो मिथिला जाय टिकेट दाना हरदों बिथाङाबो दिनै आसरित जाबाय आन्दायनानै थाखो ना माखो सोरजोंबा थांफाफ्लांखो ना माखो ना माबोरै जाखो ओरैबायदि मोनसे न'खरनि मानसिखौ दिनै हालाय हाफाय खालामबाय दिनै गावनि जोनोमगिरि बिमाफोरखौ हालाय हाफाय खालामबाय दिनै गावनि हाबा जागोदान फिसाय जेनाखि थमास ब्रह्मखौ दिनै हालाय हाफाय खालामबाय ओमफ्राय दिनै बिनानावा जेराव खिथाया मानो नोङो नोंनि फिउचारखौ साननानै जुदि थारैनो बहाबा थांफ्लांबायदोंब्ला अननानै नोंखौ दिनै नोंनि फिसाय थमास ब्रह्म नेगासिनो दङ नोङो जेरैबाबो फैफिननांगोन आरो जुदि थारैनो नों बहाबा आन्दायनानै थामारदोंब्ला नोङो जेरैबाबो नोङो सोरबा नङा सोरबा मानसिफोरनावनो नोङो न'खरनि मानसिनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हायो न'खरनि मानसिखौ आं आन्दायबाय आदामोन मादैमोन नैबे नाम्बाराव फन खालामनो आं उमुगनि आं थांनो होननानै नों बुंनो हायो जुदि आन्दायथारमारदोंब्ला बे मोनसे बाथ्रा दा जोबोर साननो गोनां जानानै फैदों दा बिनिखायनो आङो नोंथांमोननो स्क्रिनाव नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना बे मानसिखौ बहाबा नुयोब्ला मिरा बसुमतारीखौ बहाबा नुयोब्ला अननानै काइन्डलि नोंथांमोना खौरां हरदो बिथांमोना आंनो फोरमायनाय बायदिबा दिनै बिथांमोना कुसुगाव थानायाव एफआइआर होसिगोन हिनजावा जाहैबाय मा बेलाक'बा होनना बुंदों माने सापरगाम बेलाक'बा ओमफ्राय हौवा न'आ जाहैबाय मा कुसुगाव थानायनि सिङाव थानाय माने क'क्राझार जिल्लानि गोजानो सानैबो
माने कुसुगाव थानानि सिङाव थानाय ब्रह्मपुर गामिनि बे ब्रह्मपुर गामियाव थांनाय बैसाग मासाव बियो हाबा जाहैदोंमोन। माने दा मास मोनसेयानो जायाखै एबा मास मोनसे जाबाय खारनायसिमाव होनना बुंदों। मा गोमानायसिमाव मास मोनसे जाबाय नै 29 तारिख खालिसिमाव। दा मास मोनसेनि गेजेराव बाहा थांखो शक जाबाय आरो बिराद हालाय हाफाय लासिंसिंबो जायोना बे आरो मा जामारो थारैनो माने अननानै बिनानावा बाहाबा आन्दायना थाफ्लांबायदोंब्ला आइनि फैफिननो थाखाय खावलायहरदों आङो आरो सोरबाफोर नुयोब्ला खिथाहरदो आरो मानसिखौथ' मोनखागोन जेनेबा 100% मानसिखौ मोनगोन बाहाबा गोमानानै थादोंब्लाबो सोरजोंबा खारफादोंब्लाबो नङा होमबा थांफ्लांफ्लांदोंबाबो बाहा थानानै थानो दिनै जेरावबो मानसि जोबखासै दा बेनि सायाव संदांग्रा मानसि बुहुद दंखाजोबखासै गतिके बेखौ जेरैबा मोनखागोन अन्नानै नोङो जेरैनो गतिके नोङो भिडिअखौ नुसनबायदोंब्ला नों काइन्डलि नों कन्टेक्ट नाम्बाराव नोंनि फिसायनाव फन खालामफिन गारनानै थाबैनो थांफिन नोंखौ दिनैसिम नोंनि फिसाया थमास ब्रह्मनि थिनगासिनो दङ बे आरो दा जाथाया माबायदि लोगोफोर एबा रायजो जा नोंथांमोन आं नोंथांमोननो माने कल रेकर्डिंखौ होनानै होनोसै नोंसोरो अननानै कल रेकर्डिंखौ जोबजासे खोनासंदो आरो बुजिना लादो जाथाया मा जामारदों न'खराव माबायदि दावराव दावसि जामारदोंना नांलाय खमलाय जामारदों जाथाया मारै जामारनाय नोंथांमोना डिटेलखौ मिथिनो थाखाय कल रेकर्डिंखौ खोनासंबानो जाबाय फै आं नोंथांमोननो होनानै होनोसै माबा थारमाने न'आव थांदोंमोन बे मानसिया आलासि जाहैदोंमोन थारमाने लोमजानाया बेसेबां माबा नङा जेनेबा गाव थांनो गोसो बायदिखाय जेनेबा थांबायबो आरो आलासि जाहैबाय जेनेबा ओरैनो मोदोम साख्लायनायनि एसे माबा जादोंमोन आरो ओमफ्राय दानाबा न'आवथ' रावबो गैखाया नालाय नों जेन'बा हजोंहाय जेन'बा गाव थानो गोसोआव खोमा जेन'बा फिसायखौ जेन'बा दा थमसखौ जेन'बा नों न'आव थांग्रोदो नांगौबा साननैसो थाना थांसै बिदि जाबाय आरो दानाबा फन हरनानै खबर लाबाय थाबाय जेन'बा ओमफ्राय 29 तारिखआव बियो दाख्लैजाय न'निफ्राय हजों गावसिनि बेलाखौवानिफ्राय फैबाय आरो बे ओमफ्राय कुसुगावसिम फैनो होननानै गावहा गारि गाखोबाय होनहरबाय टाइमखौ बिदिनो गावहा गावसिनिफ्राय मिथिनाय बायदिबा 9थायाव ओंखारबोदों होनदोंमोन आरो बे न'निफ्राय ओमफ्राय दानाबा 9थासो टाइमावबो बिदिनो फन हरनानै रायज्लायहरबाय नों दा फैसै आं थांसै बासजों बिदि जाहैबाय गारिजों दानाबा बिदिनो खेल लाबाय थाबाय उनावहाय 12थासो टाइमाव फन बुबावबाय दानाबा मालिपारा मोनफैबाय ओमफ्राय दा आं कुसुगाव हाबलांसै कुसुगावनिफ्राय आं सिम गोदान लानानै थांसै बिदि जाहैबाय आरो ओमफ्राय दा बेहा थमासआ कुसुगावसिम नेहैबाय एबा नेबाबो फैया उनावहाय 1थासो जाबा फन बुफिनबा सुइस अफ जाबाय मबाइला दा ओमफ्राय आसरित जाबाय आरो मानसिया बहा थांखो जेन'बा बिदि जाबाय आरो गाव थगायनानैसो माबा मोनसे प्लान लानानै बिदि बुंबाय थाखो ना माखो ना फैयाखैनोमोन दा बिदि आरो दा मैया बे हिनजावनि न'खराव थांनानै खबर लाहैबाय जेन'बा फैनाया सैथोआनोमोन जेन'बा दा गावसोर बहा थांदों बेखौ दा डिटेल्स मोनाखै आरो मिथियाखै माब्रै जेनेबा हाबा जानाया बिसिबां जादों होनदों मास मोनसेल' जादों 15 ओमफ्राय नै दिनै 14 थांबाय जेन'बा गोमानायजों हिसाब ग्रोब ग्राब लायोबाथ' मास मोनसे फुरा जादों आरो जेन'बा नोंसिनि माबायावहाय मारै जेनेबा मारै माबा आन्दायनानै थाबोदों ना माबा मोनसे बिदि फनफोरजों मा रायलायनाय बिदि माबा दंमोन नामा जोंनाथ' जेन'बा गाव सिख्ला हिसाबै एसे एनै माबाफ्राथ' जेन'बा रायलायनाया रायलायोमोन बैफ्राव जेन'बा गावनि लोगोफोरजों रायलायो बिदि सन्देह खालायोमोन आरो ओमफ्राय बिदिनो हौवाफोर माबा मोनसे मोजां मोननायफोरजों रायलायो बे सन्देह गैयामोन आरोना जेनेबा गाव सिख्ला हिसाबै बयजोंबो लोगो थायो नालाय बेबायदि हिसाबै रायलायदोंदां सानोमोन आरो एसेबां मानि साउन्डबो गोसो माबा जेन'बा स्रा गोरा गोरा रायलायामोन आरोना एसे एनै लोगो हिसाबै लासै लासै रायलायहरनाय बेबायदि सिस्टेमै रायलायोमोन सम सम न'आव दा हजोंहाय गावबो गोदान हिसाबै थांनो लुगैयो नालाय न'आव दा ओमफ्राय दा नैबे न'आवबो रावबो गैया हिसाबै ना मोसौ खानो मानो एसे दिगदार जागोन नालाय नों थांग्रोदो नांगौबा आं साननैसो थाना थांसै बिदि जाबाय आरो ओमफ्राय फिसाइया फैग्रोबाय दा गावहा साननैसो थानानै जेनेबा सानब्रैयाव फैनाय जादों नामा ना सानबा दा गाव ओंखारबोनाय खालि जेनेबा थांनायजों मानाय सानबायानो जाबाय आरो ओमफ्राय 29 तारिखआव बे फैबाय फैनानै जेन'बा दा फिसाइखौ थगायहरनाय बायदियानो जाबाय आरो जेन'बा आं थांगासिनो ओमफ्राय ओरै फिसाइया नेहैगासिनो गैया ओमफ्राय बै मालिपारायाव खुरमा दंना बेहा बिसिनाव आब' उनाव हाबलांसै आं होनबाय दानाबा बेखौ टारगेट लानानै थांबाय बे बावबो गैया फैयाखैनो होनबाय बिस्रा दा बेना प्लानानो थगायनानै अबेबा मोनसे सोरबा सिगांफ्रावसो फन रायलायग्रा दंमोन मायोमोन दा जों डाइरेक्टलि बेखौ बुंनो हाला आरो बुंनो हाला जाहैदों औ
दा ओरैनो नोंसिनिफ्राय मा नाम होनदों हिनजावा? Mira Basumatary। बगरिबारि सापर्ट गामना मा होनदों? औ माबाया मेन गामिया बिसिना बेलाखबानो रिभिनिउ भिलेजआ बेलाखबा दा बेलाखबा मिथिखायो आरो भटार हिसाबै रिभिनिउ हिसाबै बिसिना बेलाखबायानो जागोन आरो बेलाखबा ओमफ्राय माबाया थानाया बिसिना माबा गोलैयो बगरिबारि गोलैगोन औ औ बिदि जाला दा मा होननानै मा खालामनांगौ जेनेबा मानसिखौ दा नोंसिनिफ्राय मारै लुबैदों? जेनेबा दा गोमानानै दं ना मा दं औ बेखौथ' जों डिटेल्स मोनासै ना बे हिसाबै जेन'बा मानसिया बहाबा नुदोंबा नुसनबायदोंबा बे मानसिखौ जेन'बा कन्टेक्ट जेन'बा खालामहरनो थाखाय न'खराव बेबायदि हिसाबै माबा औ जागोन आरो दा मानसिया गोमानासो दं ना सोरजोंबा खारदों बेखौ जों दा डाइरेक्टलि बुंग्रोनो हाला ना जायखिया गोमानाय बायदिखौनो जाहैबाय जेनेबा दा औ बड'लेण्ड रादाबआव होबायना? औ बड'लेण्ड रादाबआव मैया होदोंमोन आं माने सोरबाफोर नुयोब्ला माने खिथाहरदो आरोना औ ओरैनोथ' माबायावथ' हिसाबाव बे एसेबां माने स्मार्ट मानसिया बे बहा आन्दायबायनो बे ससे लामायावलाय औ खुसुंबायथ' आन्दायथावा ए आरो आजिखालि मबाइल दंजोबखायोना ओमफ्राय गावसिनाव जों मैया एसे जेन'बा माबा मोनसे खबर लानायाव आरो गावसिना बुंदों क'क्राझारसिम सापटग्रामनिफ्राय ट्रेन टिकेट दाननानै बिदा जानाया हरदों आरो बिदाया दंमोन सासे ओमफ्राय जों बिसिनाव तदन्थ मैया लाना फैजोबबाय नालाय थानायाव इपिआर होनोसै माबा होनोसै होननानै दा गावसोरनाव सोंनायफ्राव गावस्रा बुंबाय आरो जेन'बा गथ'आ गारिया लेट जानायखाय बासखौ मोनस्लाबैखाय ट्रेनाबो फैगासिनो नालाय टाइमा खाथियावनो स्टेसन गोनांखाय सापटग्रामनिफ्राय क'क्राझारसिम गाखोलांसै आरो बेबायदि हिसाबै टिकेट दानबाय क'क्राझारसिम दा क'क्राझारनिफ्राय जेन'बा क'क्राझाराव गाव सहैदों ना सहैयाखै बेखौथ' नुफिनासै बिदिया जेनेबा टिकेटखौ सापटग्रामनिफ्राय दानदोंमोन आरो रेलाव ओमफ्राय क'क्राझारसिम थांनानै ओरै बासजों फैनोसै गिदिंनानै बे सिस्टेमै हरदोंमोन खोमा बिदाया जेन'बा डाइरेक्टलि ओरैजाय गारियाबो मोननो थान नालाय नैबे माबाजों फैयोबा ओंखायनो डाइरेक्ट क'क्राझारनिफ्राय बा एसे एभेलेबेल जायो गारिया बे हिसाबै क'क्राझारसिम थांनानै ओरै गिदिंनानै फैनोसै बिदि टारगेटयै हरखो ना माखो बिदायाबा दा ओमफ्राय बे क'क्राझारनिफ्राय एसे जों आरो बे लोगोफोरनिफ्राय एसे उलिद मोनदों बेखौबोथ' जों डाइरेक्टलि बुंनो हाला जेन'बा थारमाने बेयो गावनि क्लास फ्रेन्ड ओमफ्राय बिदिनो लोगो दिगि दंमोन आरो सिख्ला लोगोफोर बिसोरखौ लोगो हमलायलायदों आरो बे मानसिया लोगो हमनानै दानाबा बिदिनो बिसाल थिसालावबो बेरायलायदोंनो बिसोर हाबदों ओमफ्राय बिदिनो सिख्ला हिसाबै गावसोर जेन'बा हाबा जानाय हिसाबै बेखौ एदावलायबावबाय आरो बे सिख्लाफ्रा हाबा जानानै समायदों मादों बेबायदि खोथा ओंखारजोब्बाय आरो दानाबा बिदि रायलायनायखौबो सिख्लानिफ्राय जों सोंहरजोब्बाय ओमफ्राय मैया बिसोरनि सिगाङाव रायजोफोरनि सिगाङाव बे गथ'खौ एखेबारे डाइरेक्ट माबा लाउड होनानै फर बुंहरजोब्बाय मा रायलायदोंमोन बिसोरजों बेखौ खिन्थाहरजोब्बाय बिसोर गथ'फ्रा ओमफ्राय गावस्रा बेयावनो एसेबाबो गिदिं जाखाबाय आरो बेथ' मानसिया बेलेगजों अबावबाफोर थांदों बा अबेबा माबा मोनसे गाव थांदों आरो बेबायदि सिस्टेम जोंनि बुजिनायाव आरो बै बिसालाव बेरायफानो मोननाय बे सिख्लाफ्राबो नोंसोर रायलायहरबाय आरो फनजों? औ फनजों रायलायनो मोनखादों मैया ओमफ्राय गथ'आथ' माबायावसो फरायनाय मानसि नालाय मेसावसो थायो ओमफ्राय गथ'आ गावहाबो गावखौ एसे लोगो मोननानै रायलायनायखौ खिथारनायखौनो दा गावहा प्रेसार होहरजानाय बायदि मोनगासिनो आरो गथ'आ